खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बाक्सायाव गोबां दुंहाव थासारि हरखाबै बाक्सा जिल्लायाव मैयानि सानाव गोबां दुंहाव थासारि जादों नाथाय मा जाहोननि थाखाय बाक्सायाव हरखाबै दुंहाव थासारि जानो मोनखो बेखौ नोंथांमोननो फोरमायथिनो आखायाव लाबाय जुबिन गार्ग थैनाय केसाव हमजानाय दायनिगिरि श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माजों लोगोसे गासै 7 दायनिगिरिखौ बाक्सानि निकासियाव थानाय जिल्ला जोबथेसालियाव दोनफैदोंमोन बेनि उनावनो बाक्सायाव दुंहाव थासारि जादों जुबिन गार्गखौ बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ बाक्सायाव दोननानै बाक्साखौ गाज्रि खालामनो नागिरदों होननानै रायजो राजाफ्रा हेंथा होयो लोगोसे बेबायदि गाज्रि सुबुंखौ जोंनि बाक्सायाव दोननो मोना होननानैबो रायजो राजाफ्रा खुद्रियो बेराफारसेथिं श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मानि सायाव रायजो राजानि गोबां खुद्रिनाय दायनिगिरिफोरखौ फांसिनि साजा होनो नांगौ नङाबा रायजो राजानि आखायाव बिसोरखौ एंगारनानै होनो नांगौ होननानै रायजो राजाफ्रा दाबि खालामो दायनिगिरिफोरखौ सरकारा रैखाथि खालामनो नाजादों होननानैबो अजद होयो जुबिन गार्ग थैनाय केसखौ लानानै राजखान्थि खालामनायनिबो अजद होनानै खुद्रियो रायजो राजाफ्रा बेबायदिनो दुंहाव थासारिया जानो मोनदों जेराव श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मा मोनखौ जोबथेसालियाव मैयानि समाव लानानै फैनाय समाव रागा जोंनाय गोबां रायजो राजाफ्रानो सेन्देल जुता अन्थाइ बायदि खुबैदोंमोन उनाव लामायाव जिरायनानै गोख्रोङै धरना होदोंमोन बेनि उनावनो थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिसआ लावथि सिबनो गोनां जादों बेनि उनाव थासारिया आरोबाव गाज्रिसिन महर लादों रागा जोंनाय रायजो राजाफ्रा पुलिसनि सायावबो अन्थाइ खुबैदों पुलिसनि गारिफोरा अर सावनानै होदों जेराव पुलिसनि गारिया खामनानै सेवहांगार जानायजों लोगोसे खौरांगिरिनि गारियाबो खामनानै सेवहांगार जादों लोगोसेनो मटर साइकेल बायदिफोरखौबो खामनानै सेवहांगार जानायखौ नुनो मोननाय जादों रागा जोंनाय रायजो राजानि अन्थाइ खुबैनायजों पुलिसनि गारिनि ग्लासाबो बायनानै थेर बेथेर जादों ओजोंहाय रायजो राजानि अन्थाइ खुबैनायजों पुलिस आरो खौरांगिरिफ्राबो जोखोम जानो गोनां जादों खायफाया खर'आव अन्थाइ नांजादों आरो खायफानि आथिं बायदों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों बेनि अनगायैबो पुलिस आरो रैखाथि खालामग्रा हान्जाया रायजो राजानि गाग्लोबनायनिफ्राय गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय कालभारनि सिङाव हाबनानै थानो गोनां जादों आरो पुलिसफोरा फासयलांफिननो गोनां जानायखौबो नुनो मोननाय जादों उनाव रायजो राजानि खुद्रिनायखौ सामलायनो थाखाय बा थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिसआबो रायजो राजानि फारसेथिं गुलि गावहरनो गोनां जादों जाय गुलिया सासे सोमावसारग्रा सुबुंनि सायाव गाज्रियैनो नांदों आरो बिथाङा गाज्रि जोखोम जानो गोनां जादों बेबायदिनो मैयानि सानाव गोबां दुंहाव थासारि जादों बे गासै जाथायाव डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालाव जोखोम जानांनाय 120नि बांसिनखौ थिसननाय जादों जायनि मादाव 2आनो गुलि नांजानायमोन आरो बिथांमोनखौ उनाव मोजां फाहामथायनि थाखाय गुवाहाटी फारसे दैथायहरनाय जादों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिशनारनिफ्राय 21 अक्ट'बरखौ लकेल हलिडे फोसावदों क'क्राझार जिल्लायाव 21 अक्ट'बरखौ लकेल हलिडे फोसावदों डिस्ट्रिक्ट कमिशनारनिफ्राय 21 अक्ट'बरखौ लकेल हलिडे फोसावदों कालि फुजा आरो दिवाली फोरबोनि थाखाय 21 अक्ट'बरखौ लकेल हलिडे फोसावदों गासै रायजोनि सोरखारि मावख'फोरा बन्द थागोन रांखान्थि कर्ट आरो सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन लोगोसे बेंक जेरै इउक' बेंक कअपारेटिभ बेंक बेफोरो बन्द थागोन नाथाय बबेबा फरायसालि बा सोलोंथाइ फसंथानफोराव जुदि आनजाद दङब्ला बेफोरनि थाखाय बेयो एप्लाइ जानाय नङा बाक्सा जिल्लायाव इन्टारनेट बन्द खालामनो थाखाय आसाम सोरखारा बिथोन होदों आरो 163 BNSS नि सिङाव माखासे हेंथाफोर फोसावदों बाक्सा जिल्लायाव दुंहाव थासारि जानायखौ नोजोर होनानैनो आसाम सोरखारा बे थांखिखौ फोसावदों जुबिन गार्ग थैनाय जाथायनि दायनिगिरि श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मा जों लोगोसे गासै 7 दायनिगिरिफोरखौ बाक्सा जिल्लानि निकासियाव थानाय जिल्ला जोबथेसालियाव दोनफैनायखौ लानानै रायजो राजाफ्रा गोबां खुद्रिदों जेराव पुलिस आरो रायजो राजानि गेजेराव गोबां दुंहाव थासारि जादों बेखौ नोजोर होनानै जाहाथे थासारिया आरोबाव गाज्रिसिन जाबावा बेनि थाखाय बाक्सा जिल्लायाव इन्टारनेट बन्द खालामनो थाखाय आसाम सोरखारा अर्डार फोसावदों बेनि अनगायैबो डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय 163 BNSS नि सिङाव माखासे हेंथाफोर फोसावदों मुसलपुर टाउनजों लोगोसे निकासि जोबथेसालि बेफोर ओनसोलफोराव बेफोर हेंथाखौ फोसावदों 163 BNSS नि सिङाव जोबथेसालिनि सोरगिदिं 500 मिटारसिमाव 7 आरो 7नि बांसिन सुबुंफोरा थुबुर जानो मोननाय नङा जायखिजाया हाथियार जेरै सिखा गोफार लावथि बायदि लानानै गिदिंथिंनो मोननाय नङा गनायथि लायालासे धरना होनाय बा हानजा सुरनाय हाबाफारि बेफोरबायदिखौ लानायाव हेंथा होदों जुदि बेफोर आयेनखौ मानियाबा गोख्रों आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो फोसावदों डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय
BPF सरकारा गिबि इसि मिटिं लानायनि उनाव BPFनि इसि मिटिंआव लानाय थांखिफोरखौ लानानै UPPL दोलोनिफ्राय खौरांगिरि मेल हांख्रायदों। UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि खौरांगिरि मेल। BPF सरकारा लाइमोनफोरनि थाखाय 100 कौटि रां होनो रादाय होदोंमोन, नाथाय इसि मिटिंआव बेखौ थांखि लानायखौ नुनो मोननाय जायाखै होननानै फोरमायथियो राजु नार्जारिया। बेनि अनगायैबो आइजो जौगानायनि थाखाय 40 कौटि रां होनो थाखाय रादाय होदोंमोन। बेखौ थाबैनो होआब्ला जों BTC सेक्रेटारियेटनि मोखाङाव धरना होगोन होननानैबो फोरमायथियो राजु नार्जारिया। लोगोसेनो देहायारि जेंना गोनां आरो गागि नोगोरारिफोरनो 10 कौटि रां, गरिबफोरनि थाखाय 50 कौटि रां आरो हानि पाट्टा होनो थाखाय रादाय होदोंमोन BPF सरकारा। हानि पाट्टाखौ माब्ला आरो बेसेबां होगोन बेनि समायखौ होनानै बा थि समायखौ फोरमायनानै होनानैबो बुंथियो राजु नार्जारिया। जायनाखि फिक्स्ड पेआव साख्रि मावनाय मावथिफोरनो थांनाय UPPL सरकाराव 5 बोसोर दान बान्था होनाय जायाखैमोन, बेखौ दा BPF सरकारा थाबैनो 2.5 बोसोरनि दान बान्थाखौ होनो थाखाय थांखि लादों। बेखौ लानानैबो राजु नार्जारिया बरायो आरो नन CSBनि गेजेरजों प्रसेस गैयालासे साख्रि होनायनि थाखायनो बबे हेडनि गेजेरजों बिथांमोननो दान बान्था होनो नांगौ बेखौ जोंनि अफिसारफोरा नागिरबाबो मोननो हायाखैमोन होननानै फोरमायथियो राजु नार्जारिया। UPPLनि समाव हाग्रा बिफान आरो VCDCआव साख्रि होनायाव आयेन बेरेखायै साख्रि होनाय जादों आरो जायफोर आयेन बेरेखायै साख्रि मोनदों बिसोरनि साख्रिखौ दाननाय जागोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बिबुंथि होनायनि सायावबो राजु नार्जारिया बुंथियो दि बेबायदि खालामोब्ला बिजाथिफोरखौ हाराहास्ति खालामनाय जागोन आरो साख्रि होनायाव आयेननि बेरेखा जायाखै होननानै बुंथियो। UPPL सरकारनि समाव ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि 900 पस्टआ थाबोदों। इन्टारभिउनि रिजाल्टखौ होनाय जाबायमोन आरो टेट क्वालिफाइड सा 1100नि प्रसेसआबो जोब्बायमोन। खालि एपइन्टमेन्टल' होनो आद्रा थाबोदों। बेखौ जाहाथे थाबैनो होयो बेनि थाखायबो खावलायो आरो थिखादारफोरनि टेन्डार केन्सेल खालामनाया आयेननि हेंथा। थिखादारफोरा सोरखारि फोसावथायनि गेजेरजों ट्रेजारि चालान दानानै बाहागो लायो आरो गावनि पकेटनि रां बाहायनानै खामानिखौ मावदों, नाथाय टेन्डार केन्सेल खालामोबा थिखादारफोरा हालाय हाफाय जानो गोनां जागोन होननानै बुंथियो बिथाङा। जायनाखि UPPL सरकारनि समाव PMAY न' होनायावबो बेले बेजे जादों आरो सासेयानो गंथाम गंब्रै न' मोननो हादों होननानैबो हाग्रामा महिलारिया अजद होदोंमोन। बेखौबो नेवसियो राजु नार्जारिया। CBIनि जेयाव नांदों गेदेरना। NHIDCLनि डाइरेक्टर माइसनाम रितेन कुमार सिंहखौ हमनो हादों CBIआ, जेराव बेनिफ्राय 2.62 लाख रां नगद हमनो हानायजों लोगोसे गुबुन गुबुन धोन सम्पति थानायफोरखौ हमनो हादों। दिमौ आरो मरान बाइपासनि गेजेराव नेशनेल हाइवे 37आव लामा बानायनायनि समायखौ फोलावनाय आरो कमप्लिसन सार्टिफिकेट बानायनायनि मुङाव 10 लाख रां लादोंमोन NHIDCLनि डाइरेक्टर मैसनाम रितेन कुमार सिंह बिथाङा। बेनि उनावनो CBIआ सोलो खालामनानै बेखौ हमनो हादों। उनाव न'आव सिग्रोमनायावबो 2.62 लाख नगद रां हमनो हानायजों लोगोसे गुबुन गुबुन जायगायाव थानाय मोन 9 हा, मोन 20 एपार्टमेन्ट आरो गोबां बेसेन गोसाफोरनि गारिफोरखौ हमनो हादों। मैसनाम रितेन कुमार सिंहखौ हमनायजों लोगोसे सानै अफिसारखौबो हमदों आरो बिसोरनि न'फोरावबो रेड खालामनाय जादों। लोगोसे बिसोरजों सोमोन्दो थानाय मावख'फोरावबो गोबां सिग्रोमनाय जादों। काजिरङा नेशनेल पार्कआव सासे सिखाव फलानखौ गावथारदों। एन्टि पचिं अपारेशन खालामनाय जादोंमोन। हरनि समाव सिखाव फलाननि हेंथायै अपारेशन खालामनाय जादोंमन। बेयावनो हरनि 2:50 समाव सासे सिखाव फलानखौ हमनो हादों। मिथिहोनाय बायदिबा बुरापाहार रेन्जनि रिभार पेट्रलिं टीमा हर गेजेराव हाग्रायाव अर जोंनाय नुनो मोन्दोंमोन आरो फलानफोरखौ हमनो मोन्दोंमोन। बेनि उनावनो फलानफोरखौ थाथ'नो थाखाय बिथोन होनाय जादोंमोन, नाथाय फलानफोरा थाथ'आलासै उल्थायै हाग्रा बिफाननि मावथिफोरनि सायाव गुलि गावदों। बेयावनो हाग्रा बिफाननि मावथिफोरा गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय सिखाव फलानफोरनि सायाव उल्थायै गुलि गावफिननो गोनां जादों, जायजों सासे सिखाव फलाना जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। उनाव बिसोरनिफ्राय .303 राइफलबो हमनो हादों होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।